Maria, perfect. Continue. हेलौ लोगोफोर, दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो आरो मिथिखायो जानांगौ बर'नि मुंदांखा जाखांफुनाय जेसि नार्जारी बिथांखौ। बिथांनिनो गोदान मेथाइजों लोगोसे गोदान आबुं मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो दं होननानै बे मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्सनाव रिलिज खालामगोन बिनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बिथां जेसि नार्जारी बिथांनि मेथाइ रोजाबनायाव गोदानै आबुं मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैगासिनो दं। बे बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथां लिंसार बसुमतारी आरो लोगोसे बिथांजों लोगोसे फाव खालामगोन फुजि बसुमतारी। आरो बे फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन आरो करिय'ग्राफखौ खालामदों बिथां लिसान रामि बिथाङानो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना बबे प्रडाक्सनाव नुनो मोनगोन गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जादों नङासै। बे मिउजिक भिडिअखौ सिबि साइन प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायदो आरो सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय। बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। बे मिउजिक भिडिअनि शुटआ दासिम सोलिगासिनो दङ। जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ मोनथिबाय थायो। थेंक्स फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।